आगुनि जि सनम ब्रह्म सार बियो इउपिपिएल आव थांबाय दा बिथाङा जाहैबाय जोंनिनो गुरुमोन जों जाहैबाय बिथांनिनो शिष्यमोन बे शिष्य जानानै आं गुरुनि खोथा जेबो बुंनो साना बुङो आरो गुबुन दोलोनिखौ बेयाव गाग्लोबनो हानाय माने देरहानो हानाय मेजरिटि लानो हानाय बेनिफ्राय जोंनि सापागुरि प्राइमारिनिफ्राय रावबो गोहो गैया खाथियाव बिटिसि बिसायख'थि फैगासिनो दङ दा नोंथाङा नैबे काजलगाव ब्लकनि सासे बिबानगिरि हिसाबै बिपिएफ हानजाया बे बिसायख'थिखौ लानानै माबायदि थियारि जाना दङ मा फोरमायगोन थियारिथ' जों सिगांनिफ्रायनो थियारिखा आरो जोंना पानिराम सार एमसिएलए हिसाबै बहुत मोजां सिगांनिफ्रायनो आरो जोङो जि बिपिएफनि सासे साधारन कर्मी हिसाबै जों जुजिबोदों आरो जुजिलांबाय थागोन आरो रिजाल्टआ जोंना अत्यन्त मोजां जागोन बेखौ जोंहा आसाबादि बेयाव सोरबा माने गुबुन दोलोनि फैब्लाबो जोंनि बे ओनसोलनिखौ एसे आं सापागुरि प्राइमारि बिनि आन्दारावनो गोलैयो थ' बुङो आरो गुबुन दोलोनिखौ बेयाव गाग्लोबनो हानाय माने देरहानो हानाय मेजरिटि लानो हानाय बेनिफ्राय जोंनि सापागुरि प्राइमारिनिफ्राय रावबो गोहो गैया आं बेखौ बुङो दिनै नोंथांमोननि नैबे काजलगाव बियाबाव आगुनि बिपिएफनिनो मन्थ्रि जालायनाय आरो डिपुटि चिफ जानाय बिथाङा दिनै बिपिएफजों जुजिनो थाखाय इउपिपिएल टिकेट लानानै बिजाथिमुलुगाव गसंफैदों थारैनो जों माबायदि जुजिनो बेखौथ' मा बुंबावनो बे हयथ' जोंना आगुनि जि सनम ब्रह्म सार बियो इउपिपिएल आव थांबाय दा थ' आं बिथाङा जाहैबाय जोंनिनो गुरुमोन गुरु जों जाहैबाय बिथांनिनो शिष्यमोन बे शिष्य जानानै आं गुरुनि खोथा जेबो बुंनो साना मानो होनबा बुंनो साना माने बेनो बे शिष्यआ गुरुनिखौ बुंनायनि थाखाय जेबो माने एसे मोनथाय गैया गुरुआ गुरु थाथोंसै गावनि गोसोसै बेयो जों बेखौ जेबो बुङा आरो दा दिनै मेलायाव